नायलाय दिनै मा गानना थादों आङो। मा गानदों? आरनाय गस्ला गानदों। नैया बिथिं दाब्लि दङ, दाब्लि दाब्लिनि रुपखौ नाय मालाय जा समायना गानना थादों आरो नैया। थामसो ओंखारदों। आंनाबा आरनाया लोगोफोर माने सानै सेम सेम मिलायदों आरो खिन्थु जों रायलायाखै आरो न'। आरो लोगोफोरा नैबेथ' जेनेबा गोदान आंनि शर्ट फिल्म नालाय, नोंथांमोना अननाय होबानो जाबाय। जेरैबायदि बाम्बुलाखौ होदों, बे गुमैलै होननाय शर्ट फिल्मखौ नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर, नायबानो जाबाय नामा लोगोफोर, कमेन्ट्स खालामबानो जाबाय नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो। नैबे ब्लगाथ' उनावसो थांगोन नालाय लोगोफोर। आरो आंखौ बोरै नुदों गामसा गाननायखाय आरनाय गाननायखाय खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट्सआव। बिराद मोजां नुदों होननानै लोगोफोर बुंहरदे। आं नंगौ नामा? गोसोथोयो होननानै सिख्लाफोरा सोरबा सोरबा कमेन्टस हरदे, जायफोरा क्रास बांबुलानि थाखाय। बांबुला नङा बियो। दिनै। सोमखोर दिनै। हनै सासेया नै मा मा ओइ सासेया मोखांखौनो हुगारबाय थायो, मेगावना खारजोब्बाय हनै। नायनि नायनि हले नायनि लिपस्टिकआ। सेल्फिनि माखौबा दानो बिगुमैजों रायज्लायगोन खोमा दा। दा लाजिफ्लादो लोगोफोर, बिराद लाइन मारियो बिगुमैजों, बिराद लाइन मारिनो हागो थालांसै मोखांखौ गदाय। होथिबाय थादों, गदाय थानो लुबैना। लोगोफोर बियो मिथिगौ ना? मालायनि हुवाखौ सेननो फैदों लाजि। माने मेकआपखौ ना नैया जिजों ओरै खोमोनानै खोमोनानै खारजोब होना लायो, माने देब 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 खालामनांगौ आरो ने इसा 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 खालामनानै खारजोबना लायो। अ बिदि खालाम।